साम' भाजाया मोनबाय आंना ना बाथोन आइलाबाय नै ना बाथोन ना बाथोन थास' बिबार अमा बेदर मैथा ना मैखुन ना भाजा ओंख्रियानो ओंख्रि नुयो ना बाथोन लाबावसो एबाराव हेल' लोगोफोर नै बोराया ना लाबोदोंमोन आरो ना बाजाराव थांदोंमोन बरमा बाजार नालाय दिनै ओमफ्राय ना लाबोफादों आरो ना फिथिख्रि बेखौनो सायगासिनो दिनै जाया दिनै जोंहा अमा दंखायो साम'बो दंखायो ओमफ्राय नाखौ गाबोन जागोन आरो ना ओमफ्राय बोराया सायनानै दोनबाय नै ओमफ्राय जोंहा मा होनो अनलायाबो मोनबाय आरो ना नाथुर माबा साम'जों थास' बिबार अमा बेदर साम'जों अनला जानाया होथारदों साम'आ जोबगुलायबाय दासो ओमफ्राय जोंहा बिजल माबाया बे साम' नैबे मैखुन भाजा नैबे अमा बिबु भाजा थास' बिबार जागासिनो जाखांनानैसो दानसो लानो रोंदों साम' सोबनाया होथारदों साम'आ जा गोरलै गोरलै नामा ओमफ्राय जानोसै डाइरेक्ट मोनानि भिडिअ लालायबाय दहाय सायनाय नाखौ नै जानोसै आरो ना मोनायाव ओमफ्राय मैथाजों जागोन दाख्लैनि मैथा दंखायो सायनानै दोनखादों सुखादोंमोन बोराया नै ओमफ्राय बेथिंजाय नाथुर एवगासिनो मामिनो नाथुर जायो नालाय फिसाजोआ नाखौ माखासे बाथोन देगोन आरो ओमफ्राय नैबेखौ मैथाजों ओमफ्राय आंहा दहायनि साम'खौ भाजा एवनानै जानो नागिरलायबाय नै नाया बिथिं एवगासिनो बेखौ मैथायाव होगोन माखासे होगोन आरो ओमफ्राय नै आंना साम'आ बिथिंजाय रेडि बेखौ भाजा एवगोन एवखांबाय माखासे दोनबाय बाथोन देबोनांगौ साम'आ भाजाया होजोबगोन नोंथांखौ साम' भाजाया मोनबाय आंना साम' भाजा बरिया मोजां नुखाबाय ने नायाबो साम' मैथाजों बेजों खम गोथाव जासिगोन बेयो ना ना बाथोनखौ देयाखै माथो ना बाथोन देनि र' मामिनि दोनदों ओमफ्राय दहायनि भाजायानो दङ थास' अमा बेदराबो बाथोन देनि र' बाथोनाबो जाबाय जोंना नै लोगोफोर ना बाथोन मामि फैनाङा दे नोङो बाथोन बुथोन जोबसो दांनाङा दे नोङो दांनाङा मामिखौ दांनाङा मैथा ओंख्रि गरमाव मैथाजों नाजों बरिया जाखायोलै मैथाजों नाजों गरमाव बेफोरसो ओंख्रिया गरमनि ओंख्रिया ओंखाम होदोंमोन आं बायहेरायाव मोनगुलायबाय ओंखामा ओइ मा लांथिया ओंखाम खुरनोसै दै लगायखानानै दोनदोंमोन आं ओंखाम खुरग्रोनि र' ओंख्रिया नै बेंखनजोब्बाय ना बाथोन रानबावाखैसो नै ना बाथोनखौ माबानायाव जानोसै बेयाव मालाय बेहा मोनजाग्रोबायहाय जानोसै जोंहा ओंखाम जानोसैलाय साम' दंबावोसैलाय ना बाथोन आइलाबाय नै ना बाथोना ना बाथोन थास' बिबार अमा बेदर मैथा ना मैखुन ना भाजा ओंख्रियानो ओंख्रि नुयो ना बाथोन लाबावसो एबाराव ना बाथोना